हेलो गाइस जोंनि बर' हारिनि आदै मादै आदाबा जोंनि फंबाय बिनानावमोन लोगोसे आं बर' हारिनि आंगो लोगोफोर आंनि मुं प्रकाश नार्जारी नोंथांमोना नायदों बिएम सेटआप चेनेल लोगोफोर जोंनि बिएम सेटआप चेनेलखौ नायगिरि माखासे बिथांमोना आंनियाव सोंहरदों कमेन्ट्स खालामदों बिएम सेटआप चेनेलनि भिडिअआवहाय आरो कल खालामनानैबो सोंहरदों आदा जाय भाइरासआ पुरा बुहुमखौनो लकडाउन खालामनायाव मजबुर खालामदों जोंनि भारत हादरखौ लकडाउन खालामनायाव मजबुर खालामदों बै भाइरासनि मेडिसिन ओंखारबायनो होननानै आंनाव सोंहरदों आं बुंबाय सोर खोन्थादों बेखौ स' माखासे जोंनि माखासे इउटिउबार्सफोरा चेनेलाव भिडिअ आपल'ड खालामनानै बे बाथ्राखौ खोन्थादों स' नोंथांनियाव सोंनाय जादों कि बे जाय भाइरासनि मेडिसिन ओंखारनाया नंमारगोना नंमारा बेसेबां सैथो होननानै नोंथांनियाव सोंनाय जादों होननानै आंनाव बुंहरदों स' कमेन्ट्स खालामना सोंहरदों नोंथांमोना कमेन्ट्सखौ नायनो हागोन मैयाफोरनि भिडिअ आपल'ड खालामनायावहाय लाइभ होदोंमोन आं प्रकाश नार्जारीयाव बेयावबो सोंदों आरो बिनि गेजेरावहाय कल खालामनायावबो सोंहरदों स' आं माखासे खोथाखौ सिगाङावबो बुंदोंमोन इउएसएआवहाय वैक्सीन ओंखारदोंमोन 100टा एन्जरनियाव बेखौ ट्रिट खालामनाय जादों आरो बिनि गेजेराव मानसिनियावहाय ट्रिट खालामनो थाखाय एलाउ होआखै मिथिबायना बाट बिसोरबो बुंदोंमोन 100% वैक्सीना बेयो मानसिनियावहाय माने क्यूर जागोन आरो हामगोन होननानै बुंदों बाट अथ'रिटिया यूएस गभर्नमेन्टआ बेखौ एलाउ होआखै बाहायनो थाखाय मिथिबायना स' आरो बिनि नेक्स्ट स्टेपाव हाइड्रक्सि क्ल'र'क्विनखौ बिसोरो बाहायबाय बाट बेखौबो एलाउ होथ'वाखैमोन बाट दायो एलाउ होबाय स' बेखौनो दायो जोंनि भारतआव डनाल्ड ट्राम्प प्रेसिडेन्ट अफ इउएसए बिथाङा डाइरेक्टलि इंगित होदों मिथिबायना हाइड्रक्सि क्ल'र'क्विनखौ रिलिज खालाम बेखौ बाहाय होननानै बेखौ जोंनि भारत हादराव बुंहरदों बा भारत हादरनि सरकारखौ बुंहरदों दासान्दि अस्ट्रेलियायावबो हाइड्रक्सि क्ल'र'क्विनखौनो बाहायनाय नुगासिनो दं बेनि गेजेरावनो मनास इउनिभार्सिटि होननाय मोनसे इउनिभार्सिटियावहाय केली वाकस्टाफ मुंनि सासे क'अथरा मोनसे निउसाव मोनसे फोसावदों कि बे भाइरासखौ सोखानो हानाय माने मेडिसिननि मुङानो जाबाय इबारमेक्टिन बाट बेखौ एन्टि पेरासिटिक ड्राग्स लिस्टआव गोग्लैयो एन्टि पेरासिटिक ड्राग्स लिस्टआव गोग्लैयो इबारमेक्टिन स' बे मेडिसिनाहाय माने 48 आवार्सनि गेजेरावनो गासिबो बेमार माने भाइरासफोरखौ किल खालामो आरो बिनि गेजेराव मा समनिफ्राय रिफ्लेक्ट खालामो होनदों 24 आवार्सनिफ्रायनो स्टार्ट खालामो बै भाइरासखौ किल खालामनाय बुथारनायाव स्टार्ट जागासिनो मिथिबायना स' 48 आवार्सनि गेजेराव बे थामाम जाजोबो माने साननैनि गेजेरावनो 2 days only 2 days बाट बिसोरो मोन्दों होननानै बुंदों मनास इउनिभार्सिटिनिफ्राय साइन्टिस्टफ्रा बुंदों 100% फाहामनो हाथारगोन मानसिखौ ट्रिट खालामनो मोनोब्ला दासिमबो मानसिखौ ट्रिट खालामनो मोनथ'वाखै मोनोब्ला मिथिबायना मोनोब्ला बाट दासिमबो फुल एन्ड फाइनाल माने बे भाइरासनि मेडिसिन होननानै जोङो बुंथ'नो हाया मानो होनोब्ला दासिमबो मानसिनियाव ट्रिट खालामाखै फेलबो जानो हागौ मिथिबायना फेलबो जानो हागौ बाट निउसाव बुंदों आरो इउएसएनि भ्याक्सिनाबोथ' बिदिनो बुंदोंमोन साइन्टिस्टफ्रा जायफोर लेबाव बेखौ दिरुनदोंमोन एकर्डिं टु दि स्टाडि पाब्लिश इन दि जार्नेल एन्टिभाइरेल रिसार्च दि एन्टि पेरासिटिक ड्राग्स कैन किल within 48 hours. Ivermectin drugs can kill within 48 hours. Means बिदिब्ला गिद साइन्टिस्टफोर बुंनाय मथेब्ला बे इभारमेक्टिन होननाय मेडिसिनखौ जों बाहायनो हागोन बाट दासिबांहायबो एलाउ होथ'वाखै अथ'रिटिया बा अस्ट्रेलियानि गभर्नमेन्टआ बेखौ दासिमबो पारमिसन होथ'वाखै दासिबांहायबो बे मेडिसिनखौ मानसिनियाव बाहायनाय जाथ'वाखै मिथिबायना सिगां इउएसएआवबोथ' बुंदोंमोन बैसोरबो माने 100% जागोन हामगोन बाट बिसोरबोथ' एलाउ मोनाखै दा बिसोरबो अस्ट्रेलियानि माखासे जाय मनास इउनिभार्सिटिनिफ्राय जा दिरुनजादोंमोन बिथांमोननि मेडिसिनाबो एलाउ होगोन ना होआ बाट बिसोरबो मोनसे वार्निं होना दोनदों सेल्फ मेडिसिन खालामनो मोननाय नङा गावखौनो गाव ट्रिट खालामनो मोननाय नङा बे मेडिसिनजों जुदि खालामोबाथाय आयेननि बेरेखा थांगोन मिथिबायना इलिगेल जागोन स' बिनि थाखायनो वार्निं होना दोनदों अथ'रिटिया दासिमबो एलाउ होथ'वाखै बेखौ स' बेखौ दायो मानसिफ्रा लानानै गोबां दावराव जाथ'ना दङ दायो कि मेडिसिन मोनबाय मिथिबायना बेखौनो दावराव जागासिनो दङ लोगोफोर जोंनि भारत हादरावबो गोबां मानसिफ्रा बारानिफ्राय बारा जालांबाय 4300निबो एबभ जाबाय बाट खोनासं लोगोफोर बे अस्ट्रेलियायाव जाय मेडिसिन मोनबाय होननानै दावराव जागासिनो दं बेखौ दासिबांहायबो मानसिनाव ट्रिट खालामनाय जाथ'वाखै बेनिखायनो जों बेखौ फुल एन्ड फाइनाल बुंनो हाया कि जों मेडिसिन मोनबाय जानो हागौ हामनो हागौ दां बे मालाबाबो फुल फाइनाल नङा बे मालाबाबो बिनि मेडिसिन होननानै रोखायै बुंनो हाया मानो होनबा किजान फेलबो जानो हागौ बिसोर आन्दासावसो बुंदों नङा होमबा
बिसोर आन्दाजावसो बुंदों स' बे खेथ्रआव जोङो डाइरेक्ट मोनबाय होननानैबो बुंनो हाया आरो दासिबांहायबो अस्ट्रेलियानि गभार्नमेन्टआ बेखौ माने एलाउ होआखै मिथिबायना एलाउ होथ'वाखै मिथिबायना अथ'रिटिया एलाउ होआखै पारमिसन होआखै मिथिबायना स' बेयावहाय दासिमबो जों बुंनो हाया कि मोनबाय होननानै स' लोगोफोर जोंनि भारत हादराव माखासे बेजों बे भाइरासजों साग्लोबजानाय सुबुंखौ बोरै ट्रिट खालामगासिनो दं आं बिदि माखासे बुंनि बे माने माखासे मेडिसिनफोर रेमडेसिविर क्ल'र'क्विन हाइड्रक्सिक्ल'र'क्विन आरो बिनि गेजेराव लफिनाभिर रिटनाभिर आरो बिनि उनाव एटलिजुमेब बे माखासे मेडिसिनखौ बाहायगासिनो दङ आरो बेजोंनो माखासे सुबुंफोरखौ रिकभार खालामबोगासिनो दङ आरो बेनि माखासे बेयावनो माखासे मा होनो जाय माने डेंगु बे मा होनोमोनलाय माने बे थाम्फैया बे अरजाबा जे मानसिफ्रा थैयोना स' बेयावहायबो माखासे बे मेडिसिनजोंनो बाहायो आरो लोगोफोर आं जाय मानसिफ्रा साइन्टिस्टफ्रा बा डक्टरफ्रा बुंदों आं बे बाथ्राखौसो नोंथांमोननि सिगाङाव गोरलैयै बुजायनो थाङो बाट आं डक्टरबो नङा मिथिबायना आं जाय बाथ्राखौ फरायनानै मोन्दों जाय डक्टरफ्रा बेखौ लिरनानै होदों आं बेखौसो बुंगोन बाट दासिबांहायबो फाइनालि जे नैबे भाइरासनि थाखाय नैबे मेडिसिनानो होननानै आसि थुनानै बा माबा मोनसे लिरनानै रोखायै होनाय गैथ'वा जानो हागौ हामनो हागौ हामथारगोनदां बिदिसो दां दां गोन गौ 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 हामथारगोन होननानै डक्टरफ्रा बुंदों बाट सरकारा बेखौ दासिमबो एलाउ होआखै मिथिबायना स' लोगोफोर केन किल माने मा केन किल बुथारनो हागौ मेबि माने जानो हागौ ओरैबायदि आं मिथिबायना स' लोगोफोर जोंनि भारत हादराव 4,000निबो बारा जाबाय आं बुंखाबाय 4,300निबो बारा आरो वर्ल्डआवथ' 12 लाखनिबो बारा जाबाय स' चाइनानि बिबाङा गोबां खम जाबोगासिनो दं रिकभार जाबोगासिनो दं आरो बिनि गेजेराव अस्ट्रेलियानिखौबो नुनो मोन्दों लोगोफोर स' दासान्दि जाय बे हाइड्रक्सिक्ल'र'क्विन बेखौबो US आव बाहायगासिनो दं बेखौबो बुंखाबाय नोंथांमोननि सिगाङावहाय स' लोगोफोर बेनो दिनैनि माखासे बाथ्रा नोंथांमोना सोंथिनि फिननाय आं बेखौनो होनाय जाबाय स' आं जेसेबांखिनि आं मोनथियो बेखिनिखौसो खोन्थादों आं नोंथांमोननि सिगाङाव आरो आं बिनि बारगा आंनाव जेबो नलेज गैथ'ला खुलुमबाय